Hey guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन बरायफिननाय थाबावबाय। लोगोफोर आं नै थेलामारानिफ्राय राङापारा थाइगिरबारियाव थांगासिनो लोगोजों आंजों बै लोगोमोनहानि आब'मोननाव थांगोन जों दायो फार्स्टआवहाय इसोरनावनो थागोन जोङो ओमफ्राय आयंमोननावबो थांगोन जोंहा आयं दङ। नै आङो बालिपारा मोनफैखाबाय डाइरेक्ट बालिपारा मोनफैनानै भिडिअखौ लाबाय आरोना बेनिफ्राय लाबोबाय थानाय जायासै खर' सानाय मोन्दोंमोन आंहा ओंखायनो लाबोआसै जों दायो डाइरेक्ट बालिपारायाव लाफैबाय आरोना भिडिअखौ जोंहानि आयंमोनावबो हाबहैगोन जोङो नायलांबानो जाबाय बालिपारा टाउनखौ एसे देखायनोसै आं बारा भिडिअ लाबाय थायासै आरोना इयावबो थांगासिनो जों दायो बालिपारानिफ्राय नायलांबाय थादों लोगोफोर बेफोरजों लोगोफोर बे राइट साइडथिं थांबानो सारिदर मोनसिगोन आरोना ससे थांबानो इथिंबो थाङो आरोना इथिं थांबाय थाला जोङो बे गरमाराथिं बारस'नानै थांनोसै आरोना जोङो थाब मोनहैयो नालाय इथिं नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर थांबाय थानोसै जोङो जासिम नायलांबाय थादो नै लोगोफोर थाइगिरबारि लामाखौ मोनबाय मोनसिगोनानो लोगोफोर
लोगोफोर नै जोङो मोनफैबाय एसे दहायनो मोनफैबाय उन्दुनानैबो लाखांबाय आरोना जोङो मोनफैनानै दसे उन्दुनानै लाबाय लानानै दायो सिखारबायबो सिखारनानै दायो जोङो बेरायनो थांनोसै आयंमोनहानावबो थांगोन ओमफ्राय आरो सासे आयं दंबावो आरोना न'निनो जायो इसानाव फार्स्ट थांसै दायो आंनि आयं असे इसानावहाय दा मोना थांसिगोन दायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर थांबाय थानोसै ओंखारना लानोसै स' नायलांबाय थादो जोबजासिम फावगले फैदो आयंनि फिसाजो बियो हायो होनदोब्रा लाजिलायो नायलांबाय थादो लोगोफोर थांबाय थानोसै आंहा जोङो दायो लोगोफोर बारस'नानै थांसै आरोना लामाथिं थांला गोजान जायो नालाय सोर थांदों देखायनो दे एसे लोगोफोर नै जों थांगासिनो बै सासे नानिया बे आंजों थाफानाया जोंहानि आयं असेनि फिसाजो आरोना इसोरनाव दा मोनासो थांसिगोन भिडिअखौ लानाय जानाय नंला मोनाबा भिडिअआ बारा मोजां मिथिया नालाय ओंखायनो बे सासे आयंलानाव थांनायावनो बानायनोसै नायलांबाय थाबानो जाबायना लोगोफोर जों थांगासिनो लोगोफोर हाजो खाथि मालाय दा मोजाङै सोमखोर लामाथिं फैगासिनो नालाय इथिं सर्टकाट मोनफैयो मोनफैसिगोन न'आ बारा गोजान गैला आरोना हेल' थांगासिनो टिभि नायना जा लेजि मबाइल नै लोगोफोर मोनफैबाय जोङो आयंमोनहानाव जिरायना दंगासिनो नायलांबाय थादो लोगोफोर आं भिडिअखौ बारा बानायबाय थानो हायासै ससेल' लाजिनाय मोननानै आङो बारा बानायासै लोगोफोर नै रायज्लायगासिनो आयंमोनजों साहा लोंनानै लानोसै जों दायो स' नायलांबाय थाबानो जाबायना लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव नायदों प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो आरो शेयारबो खालामनानै हो गोसोब्ला स' बाय बाय फ्रेन्ड्स